खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 फेब्रुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब आंगो लोगोखौ लोगो मोनगोन, लोगोजों सुखु दुखुनि बाथ्राफोरखौ रायलायगोन। बृष राशि। मोजां सान जानाय नङा, बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन, दुखुजों समखौ बारहोनांगोन। मिथुन राशि। सांग्रां जा, नोंनि लोगोआनो नोंनि सुथुर जागोन, लोगोखौ फोथायनायनि सिगां गोबां खेब सानग्रो। कर्कट राशि। मोजां सान, गोसोआव हास्थायनाय अनजालिखौ सिरि मोजां मोनखुमागोन, गोसोआ गोनो गोथो जागोन। सिंह राशि। गोसोआव सान्थि फैगोन, थांखि जाफुंसारनायाव गोसोआ हाजासे रंजागोन, दिनैनि सानाव साननाय हनाया मोजांसिन। कन्या राशि। मालायनि मोजांखौ नायनो हानाय नङा, गुबुननि फारसे हिंसा जागोन, सानब्लाबो जाफुंसारनाय नङा। तुला राशि। नखर संसारनि जेंनाजों आन्दायनाय मोनगोन, गोसोनि थांखिखौ बावगोमागोन, गोसोआव गोमोनाय फैगोन। वृश्चिक राशि। नखराव गोथार खामानि जागोन, नखरनि खामानिखौ थि समावनो जाफुंसार होगोन, गोजोन फैगोन। धनु राशि। सांग्रां जा, गुबुननि फान्दायनायखौ मिथिस्लाबनाय नङा, माबा मोनसे खामानि मावनो लानाया गुबुननि नोजोराव गोग्लैगोन। मकर राशि। नखराव गोजोन खौसेथिया साग्लोबगोन, बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दोआ बांसिनगोन, नखराव सान्थि फैगोन। कुम्भ राशि। साननाय हनायफ्रा सिगांनिख्रुइ साबसिन, गाज्रि साननायखौ नागारनानै मोजांनि लामाखौ आगान सुरगोन। मीन राशि। दिनैनि नोंथांनि मोजांसिन सान, थांखि जाफुंसारनायाव हाजासे रंजागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।